Nam hanya? Annya? Nam gaya buri manci namखौलाय मानसै थान्दा गैला बुरगायानो मालायनि हारिखौ खथ' नायोबा आरो बे खुलुमफैबाय लोखिखौ खुलुमफैबाय ना खुलुमखांबाय खुलुमदोंना बर' नालाय लोखिया बर' बर'थ' आरो मा नाममोनलाय सनिया नोंनालाय ओरैबाय मा खारदों जाजानोसै गिखि नामाखो साना दखानियामोन नामा रानो गोजा जालायथारबाय मानसियानो साना जाना गोजाङै कर्स खालाम दे बर' रोङा होमबा नोंसोरो गोसथोनायालाय मा मानसि गोसथोनाया मा मानसि थागिब गोसथोनाया मा मानसि गिना खारबाय गोसथोनाया हारसा गोजाखा बे आन्दाज गलकपुर खाथिनिनो गलकपुर खाथि नङा सिजुबानि गोलै गलकपुरा माने खाथि होनो बेखौ होनदों नोंसिना न'आ गलकपुर खाथियाव नङा गलकपुरावनो नोंनि न'आ गलकपुराव लाखो सिनि मोनाखै आयो गावसिनि न'नि मानसिखौनो सिनायाखैनो दिनैनि भिडिअ'आ बिदिनो इन्ट्रेस्ट खालामनायमोन आंनि चेनेलनि गेजेरजों गिबियै निउस बायदि आं लाङोमोन नाथाय दिनै नि जि बोथोरखौ बयबो बे श्री श्री लोखि बिमा माइनावनि जि हाबाफारियाव रंजानायबो फोरबो लादों नालाय जेरै लास्ट जोबथा हाबाफारिमोन बे जोबथा हाबाफारियाव बयखौबो रंजाहोनो गायक लाबोदों सिंगार लाबोदों बेनिखायनो आंबो नैबे भिडिअ'आव हयथ' बे रंजानाय एदावनाय बेखौल' आं लानाय जाबाय बेनिखायनो दा नोंथांमोना बे भिडिअ'नि गेजेरजों जे आंनि चेनेलखौबो गुबुननि बायदि जे कमेडि बायदि ब्लगफोर बायदि दासान खिन्थु आङो एक्सुवेलि निउस सिस्टेमसो आं भिडिअ'खौ बानायनाय जायो खिन्थु दिनैनि भिडिअ'आ एसे रंजानाय जितु मानसिनि जिउआव सम सम रंजानो नांगौ एदावनो नांगौ मिनिनो नांगौ थिग बेयो जोंनि कर्तब्य बे हिसाबै आं नैबे भिडिअ'खौ बिदि बानायनाय जाबाय जोंनि दिनैनि जोबथा भिडिअ' बानायनाय बा जोबथा रायजोफोरनिफ्राय कमेन्ट लानाय बा बे लोखि फुजायाव गोबां सुबुंफ्रा बाहागो लाफैबाय थारैनो जोङो मानसिफोरखौल' देखायबाय बाहागो लाफैनायफोरखौल' बुंबाय दा बिथांमोना माबायदि मोनदों बे लोखि फुजायाव बाहागो लाफैनानै नैबे आइखौ सोंनोसै बुरि आइ दङ सासे आइ जिलापि जाबाय जिलापि मोनजानो मोनजायाखै जिलापि मोनजादों जाखांबाय दा थांबा लाङा बे थांबा लांसै अबेनिफ्राय फैदों उरांघाटनिफ्राय उरांघाट आजागुरि बेसे गोजान जायो आदा माबा 1 घन्टा लायो नामाथाय 1 घन्टा लायो ओमफ्राय माबा 1 घन्टा गाहाम लायो 1 घन्टा लागोनदां ना लाया एसे खम जागोन जोंनि आजागुरिनिफ्राय खनबेसे फैखो दिनैसो फैदों मा नायनो फैदों बैखौ ओमफ्राय लोखिखौ एसे खुलुमफैबाय लोखिखौ खुलुमफैबाय ना खुलुमखांबाय माब्रै मोनदों फैनानै मोजाङानो आरो मोजां मोनदोंना बर' नालाय लोखिया बर'थ' आरो लोखिया बर'सो ना बर' नङाबा माथ' बर'खायनोथ' नायनो फैदों लोखिया बर' दुर्गायानो मालायनि हारिखौ खथ' नायोबा आरो बेलाय गावनि मानसि दुर्गाया मा मानसि इयो दुर्गाया बेंगलिफोर माबाफोरनिसो दुर्गाया बेंगलि बेंगलि जिखुनु बयबो नायो आरो ना होमबाबो लोखिया बर' बेखायनो बयनाबो दं लोखियालाय होमबाबो बर' आरो मा नाम आंनिया नाम गैया बुरि मानसि नामखौलाय मानसै थान्दा गैला बुरि मानसि नाम थादों गन्थं गैयाबाबो लाजियो आङो गन्थं गैयाबाबो लाजियो गन्थं दं दा बुरि मानसिनाव संबाय थायो नामा इयाव बिनि इसोरो आं मिथिया जोंनियाव बावबा बेरायहैदो आरो नै बियो सासे गोजोननाय थाबाय दिनैसो बुरि आइनिफ्राय जे लोखिया बर' दिनैसो आं मिथिबाय दुर्गाया बेंगलि बिहारि बायदिसिना आरो होमबाबो जोंनि नङा आरो ना बियो दुर्गाया ना लोखिया नायनायालाय नायो आरो होमबाबो लोखिया जोंनि आरो सारि गानो नालाय बेंगलि आरो ना लोखियासो बर' गोजोननाय थाबाय दा नैयावबो बिराद दख'ना गानदाखै दालाय लोखिया दख'ना गानदोंथ' आरो दख'ना गानदों गोजोननाय थाबाय होनबाय
बहानि जोङो जयगपुरनि जयगपुर ए लोखि फुजा मोजां थांबाय मोजाङैनो थांबायना ओरैनो सानबैसे नायफैखो आङो साननैसो फैदों हा साननैल' फैदों साननैल' फैदों माला फैनाय मैयाजों दिनैजों माबायदि मोनदों मोजांनो मोनदों मोजां मोनदोंना दिनै जोबथा दिनै जोबथा माबाफोर खावलायगोन नामा कमिटिखौ कमिटिया देग्लाय कमिटिया मोजांनो मोनदों मोजां नांदों मोजांनो माबा जाबाय नालाय मोजां नांदों फैबाय थानोसै मोजां खालामबाव मोजां खालामथों आं गोजोन बे रायजोफोरनि कमेन्ट आरो जों नागिरनि गोबां मानसिफोरजों सावरायनो करबा एसे हा উৰিয়াম ঘাটৰ পৰা আজি লাষ্ট না গম নাপাওঁ দে আজি আহিছোৱে আজি আহিছে কেনেকুৱা লাগিছে আহি ভালে লাগিছে কি লিখে এনে আপুনি ৰাজবংশী লিখো ৰাজবংশী আগতো আহেনে এনেকা নাই অহা এইবাৰ প্ৰথম আহিছোঁ এইবাৰ বছৰৰহে প্ৰথম আগৰ বছৰবিলাকতো অহা নাই কেনেকুৱা লাগিছে কেনেকুৱা লাগিব মানে এতিয়া ন জানো এতিয়া কেনেকুৱা লাগিব এতিয়া আদায় হোৱালৈকেহে গম পাম ন दा मिथिथ'आ बेसेरा बहानिफ्राय फैदों आब'आ आङो बे जायगानिनो मा जायगानि जोङो तितलिगुरिनि बै जयफुख्रिनिनो फुख्रिनिनो मोसानो फैबाय ना मा जाखो जोङो मोसानाय नायनो फैदों गायक नायनो फैदों खाथिनिथार आरो दा मोसाफागोन जोङो मोसाफागोन मोजां मोनदों मोनदोंथ' आरो दे मोजां जाथारदों दा नायदो होंगो दोंगोथार दा जोबोद गोजोननाय थाबाय दिनैसो आंबो मिथिबाय लोखिया बर' दुर्गायासो बेंगलि बिहारि गोजोननाय थाबाय मा जाखो बिराद मालाय जादों गोथाव साना जागासिनो मा लाखो मा लाखो काप लाबाय माबा लाबाय गामला लाबाय साना जादों मिक्सार गोथावथार ना गोथावथ' आरो गोजा जालायथारबाय मानसियानो साना जाना गोजा जालायथारबाय जेन' हक मोजां जादों गोजोननाय थाबाय दा जोङो नोरै गोबां होंगो दोंगो गथ' गथाय बेयाव जों नागिरदों केमेरा पार्सन भुबन ब्रह्म बिथांखौ खावलायबाय दा जोङो दा बेखिनिखौनो बहानिफ्राय फैदोंमोन ना बहानिफ्राय फैदों गलकपुर खाथि नङा सिजुबानि गलकपुरा माने खाथियावनो बेखौ होनदों नोंसिना न'आ गलकपुर खाथियाव नङा गलकपुरावनो नोंनि न'आ गलकपुराव बे नानि नालाय एखे गलकपुर खाथियाव गलकपुरनिनो गलकपुर गामि एखेखौनो घररे थेंक इउ दे गोजोननाय थाबाय नैयो बिराद समायना दारि नुदों र' वाह दे दासो माबा आसलखौ दासो लोगो मोनदों मा नाम ओरैनोथ' सबबो लेंदों गानाखौनो लेङो गाना माने मा जायोबा मेथाइ गाना हिन्दीनि गाना माने मेथाइ बर'नि मेथाइ आरो नामा नोंना ओरै मा लिरो सरगियारि मोजां ना दारिखौ एफा मोजां बोरै बानायनाय सानफ्रामबो हाबाय थानांगौ जायो बेखौनो लाखियो पारमानेन्टलि लाखिबाय ओरैनो फुजाखौ नायना माबायदि मोनदों फुजायाथ' बोसोरफ्रामबो मोजाङानो मोजां नाङो रंजागोन ना रंजादों बर्थमान आरो गाखोआखै माथो गाखोबाय गोजोननाय थाबाय दे एकदम धन्यबाद दारिखौ मोजां नांदों दे थेंक इउ जोङो आरो बिराद नाजागोन बहानिफ्राय मा लाखो सिनि मोनाखै आयो गावसिनि न'नि मानसिखौनो सिनायाखैनो आंखौ सिनायाखै मानो बेयाव नों फैयाखै आरो याद आइसे जानो न'आव फैनानै आंखौ मानो सिनायाखै सिनायदोंना दे गोजोननाय थाबाय सिं बिराद मानसि थाखुमादों फन्टि कट बाहायसे बर' ना यारे बर' কি লিখে বড়ই লিখো बर' লিখে ভাষা নাজানে হাতো অলপ চলপ बर' रोङा हा জানো অলপ চলপ देराय रायलायलाय मा नाम मरमि बर' मरमि बर' नोंलाय नोंना बर्षा राभा राभा कत गाँव गेलाबिल তোমার নাম কনকলতা বড়ো बर' बर' रोङा नामा নাজানো
নাজানে সেই সেরকম পঢ়ি আছে ইফালে কেমেৰা পঢ়ি আছে কিমানত পঢ়ি আছে কিবা নাৰ্ছ কৰ্চিং কৰি আছো নাৰ্ছ কোচিং কৰি আছে খুব ধুনীয়া দেই পূজাত কেইদিনে হৈছিলে এইটো হা কেইদিনীয়া হয় পূজা এইটো 4 দিন আজি কেইদিন হ'ল আজি লাষ্ট কেইদিন আহিলে 2 দিন কালি আৰু আজি যোৱাকালি কি কৰিলি যোৱাকালি এনেকৈ ফুৰিলো মেলা চেলাত উঠিলো আজি কি কৰিব আজি গায়ক চাম বুলি আহিছো সিংগাৰ চাবলৈ আহিলে ঠিক আছে তুমিও পঢ়ি আছা লগতে সেকেন্ড ইয়াৰ কমপ্লিট কৰি নাৰ্ছিং কোৰ্স কৰি আছো দুজনে ক'ত কৰিছা বৰপথাৰত থ্যাংক ইউ দে ভালকে কোর্স কৰিবা হা ओके थैंक यू मोजाङै কোর্স খালাम दे दे पुरो रोङा होमबा नोंसोरो गोसथोनायालाय मा मानसि नाय गोसथोनाया मा मानसि থাকিব गोसथोनाया मा मानसि सिना खारबाय गोसथोनाया हारसा गोजाखा बे आन्दाज बेखिनि खारदों ना गोजोननाय थाबाय दा जों ओरै थांनि जारौमोन दङ मा नाममोनलाय सनिया नोंनालाय ओरै बै मा खारदों जाजानसै गिखि ना माखो ओरै बै बहानि पाहाड़ मैया लोगो मोनदोंमोन नामा बाब मैया बेलेगमोन दिनै बेलेग जाबाय माथो दिनैलाय मा जाखो गाननो बाबाय दख'नाखौ मैया गाननानै सेल्फि रानिमोन ना नों नोंखौबो नुदोंमोन नामा आं मैया जानो मिथिला ओइ साना दखानियामोन नामा रानो नङाना हा ए मा जय सरननि साना दखाननि नङा माथो साना जादोंमोन नामा आंनि दखानाव ओमफ्राय माबा मैया फैदोंमोन मैया मानो फैदोंमोन लोखि बिजाव मैया मानो फैदोंमोन प्रेक्टिकेल बसुमतारीखौ नायनो फैदोंमोन दिनैलाय सिंगारखौ दिनै मोसागोन नोंसोर पाक्का ओइ खारखुमानायाव सोर सासेयामोनलै गैला मा मानसि इयो खारखुमानाया बर'आनो गोसथोनाया हारसा खोमालै बेना ना बेखायनो खारखुमादों इयो गोसथोनाया हारसा जाखागोन बे पाहाड़तुलि फरायदों बेसेयाव फार्स्ट इयार बबे कलेजाव मजुगुरि मा मिडियामाव फरायनाय आसामिस नोंहालाय आसामिसावनो गोसथोनायफ्राबो हारसा गोजासो खोमा नोंनालाय गोसथोनाय गैया नागिरगासिनो नागिरदों मा बुं नाम्बारखौ हो इयाव मोनगोन ना गोजोननाय थाबाय